सोरलै बियो सोरबा सिनायो नामा बे मानसिखौ सोर बियो सोरनि आइडि बिलाइ नै आंखौ मा मेसेज खालामदों हाय आंनो मोनसे खोथा मानिनोबा नों मानिबा आं नोंनो मा नांगौ होगोन आं रिप्लाय होदों मा बुं दे बियो बुंफिनबाय आंनो नांगौ मोनसे बुस्थु आं बुंबाय मा बियो बुंबाय फैसा नांगौबा फैसा होगोन आं बुंबाय खोथाखौ बुंग्रो बे बुंलायबाय नांगौलै बुजिलाय बुं होनना बुंनायमोन आं नांगौ बुंदो ना डाइरेक्ट बुं होनना बुंबाय आं नै बुजिदोरा 15K होगोन हायोबा आरो आंबो बुजियासै मालै टाइम गैया आंहा थाब बुं मा होननानै बुंबाय आं माखो नांगौ बुं डाइरेक्ट आंहा टाइम गैया गिदिं गिदा रायलायबाय हानो रिप्लाय हरबावबाय सर्ट बुंसै फिलिं माने बुजियासैमोन आं इम'जि हरबाय बिनि उनाव बुजियासै आं बुंबाय गोजोननाय बिनि उनाव आंनि रिप्लाया नै ओरै थांबाय प्लिज नै हाला आंखो फानग्रा बादि सानबाय नोंहा गुन्दा होनना लिरना हरबाय आं बिनि रिप्लाय होबावदों प्लिज ना हायो एडभान्स 7K हरगोन हायो बुङाबो आं गोनोदि नङा दे आं रिन्दि नङा आंहा फैसानि अभाब जायाखै गुन्दा मान्दावला माननाय गोनां सोर गुन्दा मानसि बिलाय नोंखौ आं न'आव गैयामोनबा माबायदि जिरायगौमोन अनलाइन सेक्स नामखौबो रोंला मा नाम बेबा चाइनिससो एसां गुन्दा नोङो सोरनि फिसा नोंलाय माखो मावै थांनो माखो न'आव गैयामोनबा नोंखौ माबायदि रायगौमोनलै साला गुन्दा दा मान्दावला गुन्दा नों मा नाम्फा गैयानोहाय अनलाइन बिदि बुंहरनो मोसौनि फिसा नोङो न'आव थानायखाय बासिबाय दे होनदों नोंखौ आङो न'नि बाहेरायाव मोनबा माबायदि जावगौमोन गुन्दा नोमाखो मावहैथां आनद्रायबायबा नोमाखो मावहैथां मानद्रायबायबा गुन्दा मान्दावला मानखांनाय गोनां नोंखौ डाइरेक्ट ब्लकसो खालामगोन आं एसेबां बुन्दिनो आं ब्लक बोरमानि फिसा लाजियादां बेबायदि बुंहरबाय थानो मैला न'आव गैयामोनबा बिराग जागौमोनलै आंखौ न'आव थानायखायनो जेबो रायनो हाला बेखौ सोर मानसि बियो मिन्थियोबा खिथालाय आंनो